BTC नि सेथि खोलोबा नै दिनै सोलिगासिनो दङ BTC बिसायख'थिया बे समाव नैसे नं सालबारि समस्तिनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां बिन'द मोसाहारि बिथांनाव सोंनो नागिरदों दिनैनि बे बिसायख'थिया माबायदि सोलिखो आरो बिथांनि राजखान्थि सिनायथिया माबायदि जालांखो बेखौ जों बर' खौरांनि गेजेरजों मिथिनि। आदसा सार नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। गोजोन्थों खुलुमबाय। दिनै बे नैसे नं सालबारि समस्तिनि नोंथाङा UPPL नि सासे बिजाथि हिसाबै दिनैनि बिसायख'थिनि सिनारिया माबायदि जादों नोंथांनिया? गासै 24 नं सालबारि समस्तिनि भटार्स मानव गेदेर भटार्स बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो जे दिनैनि जि BTC नि गिबि पेज जि माने बिसायख'थि बेवहाय 24 नं सालबारि समस्तियावहाय रायजो राजाफोरा जिबायदि लोब लोब फैनानै भट होफैबाय जोंनि जि पार्सेन्टेज भट होनायनि पार्सेन्टेजआबो बांदों आरो जोंनि गणतन्त्रखौ आरो शक्तिशालि खालामनो थाखाय रायजोफोरा बयबो ज' भट सेन्टाराव फैनानै भट होनायखौ नुनानै आं बयखौबो गोसो गोरबोजों साबायखर जासियो। 24 नं सालबारि समस्तियावहाय जेबो दावराव दावसि बेबायदि रिपर्ट गैया। नंगौ फिसा फिसौ ओरैनोहाय माने सोरबा सोरखौबा माबा बुंनाय बेबायदि एसे एनैया जादोंब्लाबो बे माने जेबो माने गाज्रि मोनसे थासारि जोंनि 24 नं सालबारि समस्तियाव दासिमबो जायाखै आरो जों खावलायगोन UPPL हान्जानि जानानै आरो 24 नं सालबारि समस्तिनि UPPL हान्जानि सायख'जानाय बिजाथि महरै गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जे गणतन्त्रखौ सनमान खालामनानै जाहाथे नैबे बिसायख'थिखौ आरो माने गोजोनै जाहाथे जोङो माने खुंफुंलांनो हायो आरो रायजो राजाया जाहाथे नैबे गणतन्त्रखौ सनमान खालामनानै आरो बयबो आरो खौसेयै गोजोन थासारिखौ लाखियो बेखौ आं खावलायगोन। आदसा नोंथांनाव मिथिना लागोन नोंथांनि देरहानायनि सिनारि बा जेननायनि सिनारिखौ मा फोरमायगोन? जोङो जि प्राय 24 नं सालबारि समस्तिनि प्राय भट सेन्टाराव जों थांबाय रायजो राजाफोरा परिबर्तननि सार्थआवनो एबार भटखौ होदों दा ओंखायनो आङो माने देरहानायखौ 100% UPPL हान्जायानो बा आंनो 24 नं सालबारि समस्तिनिफ्राय देरहासिगोन होननानै आं सानो। 24 नं सालबारि समस्तिनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां बिन'द मोसाहारि बिथाङा गावनि देरहासारनाया रोखा होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों मिथिदों आरो बेवहाय अदालगुरि आरो माने बाक्सा अदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों जुदि एनालाइसिस खालामोब्ला अदालगुरि आरो बाक्सायावबो जोङो माने गोबां माने सिटआव जों देरहागोन आरो सरकारा फैखागोन UPPL निनो बे 100% रोखा मानोना रायजो राजाया बयबो परिबर्तनखौ लुबैदों जौगानायखौ बयबो लुबैदों आरो UPPL हान्जानि सरकार जानायखौ स्वस्थ मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकारखौ बयबो रायजो राजा बिथांमोना भटनि गेजेरजों माने सायख'नो जुजिदों आरोखि। 24 नं सालबारि समस्तिनि UPPL नि बिजाथि बिथां बिन'द मोसाहारिया फोरमायबाय गावबो 24 नं सालबारि समस्तियाव बिथाङा देरहासार जागोननो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना UPPL राजखान्थि हान्जायानो सरकार दागोन होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों आरो 24 नं सालबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि जि गिबि पेजनि बिसायख'थियाव बयबो माने सिरिबाङै माने डिसिप्लिनखौ लाखिनानै नैबे भटखौ बयबो गोजोनै होनायनि थाखाय आङो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो सिबिनायखौ